चिरां जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि सिङाव थानाय रुनिकाटा आस्राबारि बाथौ बियाबनि बानजायनायाव बोहैथि दाननि 22, 23, 24 आरो 25 अक्ट'सिम सानब्रैनि मेहेरगोनां हाबाफारिजों खुंगा 32थि बोसोरारि जथुमा खुंदों। बे हाबाफारियावनो बाहागो लाफैदों गाहाय आलासि महरै मोनसिंस्रि फरायसालिनि आफादगिरि मुस्रि धानेश्वर दैमारी बिथाङा। बे हाबाफारियावनो नुजाथिफैबावदों चिरां जिल्ला एबसुनि लेङाइ बुंथिगिरि मुस्रि राजेन ब्रह्म आरो चिरां जिल्ला बाथौ गौथुमनि लोगो आफादगिरि मुस्रि खनसाय बरगयारियाबो। जोंनि रुनिकाटा आनसलिक बाथौ गौथुम बे गौथुमा 1990 मायथाइयावनो जों गायसनदों। बे गायसननायनि गेजेरजों जोङो जोंनि बाथौ धोरोमखौ माने बोसोरे बोसोरे जों जथुम्मा खालामो, कनफारेन्स खालामो। ओमफ्राय दिनैसिम 32थि बोसोरसालिया जाबाय। गेजेराव जोङो रुफाथि मायथाइ खुंखांबाय। दा जोंनि नैबे खुंनायनि उद्देश्यआ जाहैबाय जोंनि बाथौ धोरोम, बे बाथौ धोरोमखौ बर' हारिनि मोनसे देरसिन धोरोम, बर' हारिनि मोनसे सिनस्रि। बे बाथौ धोरोम थायोबासो बर' हारिया थागोन। बर' हारिनि आसार खान्थि बेफोरबायदि गासैखौबो नोजोर होनानै जोंनि बाथौ धोरोमखौ जोङो फोजौनाय, फुवारनाय, फोसाबनाय बे उद्देश्ययै जोङो दिनै सानब्रैनि हाबाफारि थांनाय 22 थारिखनिफ्राय गाबोन 25 थारिखसिम जोङो मेहेरगोनां हाबाफारि लानानै जों खुंफुंनो लादों। दा बे हाबाफारियाव जोङो जोंनि धोरोमखौ रायजो राजाफोरजों सावरायलायनायनि गेजेरजों गोबां जोङो सावरायमेलनि टपिक्स लादों। बे टपिक्सनि उनाव जों गोबां आलासि लाबोनानै जों सावरायखांबाय। दिनै गेवलां मेल, बे गेवलां मेलाव जोङो गाहाय आलासि बे माइल बेखेवगिरि आलासि बिथांमोनखौ लेंहरदों। आरो बेहाय थान्दैमेलनि गेजेरजों मा थांखि लादों बाथौ धोरोमनि फोसाबनायनि गेजेरजों एबा जौगाखांनायनि थाखाय? जों बाथौ धोरोमखौ जौगाहोनो थाखाय गोबां थांखि लादों। बिनि गेजेराव जोङो जोंनि आनसलिकआव गंफ्रोमबो गामियाव बाथौसालि, आर'जसालि गायसननाय। बे आर'जसालियाव जोङो पुर्निमा, अमाबैसा समाव आरो गोबां तिथि समाव बर'फोरनि तिथियाव जों आर'ज खालामनानै थांखि लादों। आरो जोंनि दरफ्रोमबो गामियाव माने बाथौ धोरोमखौ फोसाबनो थाखाय जोङो अजा आफाद दं। अजा आफादखौ जोङो मोजां रोखोमै माने आब्रुथि गोनाङै बेखौ दैदेनलांनायनि थाखाय जों थांखि लादों। आरो लोगोसे माइनाव आफाद दं जोंहा। बे माइनाव आफादखौबो जोङो बर' हारिखौ बर' न'खराव गाव गावनि न'खर सालायनाय आरो फिसा फिसौ खांनाय धोरोमखौ लानानै जोङो मोजाङै दैदेनलांनो हानाय, न'खर सालायनो थाखाय आरो संसाराव माने सान्थि परिबेस लाबोनो थाखाय जों खालामदों। आरो बिनि अनगायैबो जोंहा लाइमोन आफाद दं। दानि जाखांफुनाय लाइमोनफोरखौबो जोङो धोरोमाव फोनांजाबनानै माने बिथांमोनखौ माने जौगासार खालामनाय, फरायनाय, साननाय हनाय, मुलुगाव सान्थि लाबोनो बा बर' हारियाव सान्थि लाबोनो थाखाय जों बे उद्देश्यै गोबां थांखि लानाय जादों। धोरोमारि बिथिङाव गियानखौ लानो, दा बे खेत्रआव नोंथांमोना गियान सोनानै बेनि सायाव मोजां गियान लानांगौ नोंथाङा माबाफोर थांखि लादों नामा? औ, जों लाइमोनफोरखौ बाथौ धोरोमाव माने नांथाबहोनो थाखाय गोबां जों थांखि लादों। बिनि गेजेराव जोङो माने बाथौ धोरोमनि जि लाइमोन बैसो हिन्जावसा हौवासाफोरखौ मन्दिराव माने पुर्निमा बा तिथि समाव जोङो हाबनानै धोरोमनि सोमोन्दै मिथिहोनो बा फोरोंनो लादों। आरो फरायनाय सोलोंनायाव जेरैथिंबो दावगानो थाखाय जों बिसोरखौ माने मोजां राहा लानो थाखाय काउन्सिलिंबो होखांबाय थायो। आरो दासिमबो बे थांखिखौनो लानानै दङ।